जों almost more than 50 years जों अरायथा थायो दिनै हाबाव दिनै हानि बागै हा खिथिनानैबो गोबां जों मांखा 6 schedule provision जों गोबां स्टेटआव दिनै नाङै दङ अब आइन्स नाम्माया जों दिनै जाति दिनै हानि बागै कुनु आइन्स नाम्माया हायथाय जों दंमाया बनि बागैनो दिनै कैसा बिनि खौरां ग्रेटार ट्रिपुलेन हैनाय उनाव दिनै लेजिस्लेटिभनि जे